हेलो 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 बयखौबो खुलुमबाय गुड आफ्टारनुन लोगोफोर बयखौबो आं नै दा दुगैनो नागिरदों साम'खायावहाय थाबायगासिनो दङ आंजों लोगो दंफायो फंबाय जों दा लेवरा होलाय बेगजाम होलाय लागायसिगोन जों बुन्दुफोर आंनि भिडिअखौ सोरबाफोर नुबाय बायदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालाम शेयार खालाम अन्नानै आंनि भिडिअखौ भाइरेल खालाम एसे गोजौहाय लाइनावहाय गिदिर जाहोनो नाजा लोगोफोर ना मा होनो नंगौ फंबाय गोसो गोथारै गावफोरजोबना हो गावसिजोबना हो आंनि भिडिअखौ लोगोफोर नायलांल' दाथा गल' गल'नो एसे हेल्प खालामलायनांगौ गावजों गाव बर'जों बर' नोंथांमोन नायलांबाय दा जों भिडिअखौ लेट्स गो नै जोङो नै मोनसै दै मोनसै नैबे बैग्रिबारि पिकनिक जानो बरिया जायगाया नै स्लिम स्लिम नोंथांमोनहाबो फैनानै पिकनिक जाफैनो हागोन बेहाय नै जोंहा दै मोनसै दुगैसै एकदमबारे दैया दुगैथारा आरो दैयानो मावलाजोबदों नैबेखौ दालाय होसिगोन बांद्राय गोबाव थानाय नंला सारा नुबाय गोजाजा लोगोफोर दालाय होबाथाय बेहाय एकदमबारे दुगैफैजानाय नंला आरोखि ना मोनबायानो जोंना दैया होख्लायनोसै जों दुगैनोसै थु बैयाव लाब्रा फै बैयाव फै नैबेहाय दुगैजाया बाव थौलेथार बुन्दुफोर बैयावसो गोथौ एकदमबारे थौलेथारनाय हान्थुजों जाया दैसेल' जायो ओरै बोहैबोबाय ओरै थांबाय दा जों नैबाव दुगैगोन बेहाय एसे गोथौ दैया एकदमबारे लेवरा होनसै जों बेहाय नायलांफा लोगोफोर नायलांबाय था बुन्दुफोर लेवरा होनसै बेगजाम नायदो नोंथांमोना एसे गिना नायदो नोंथांमोना आं लेवरा होसिगोन बाहाय र' होबावगोन र' एबार उल्थासो होनसै नैहाय नायलांबाय था लोगोफोर आं बेगजाम होनायखौ र' जाबावगोन होबावगोन जादोंना जादों र' होबावगोन एसे हागौ आंबो र' मोजां जायाखै खारनासो होनांगौलै बरिया दुगैनो र' होबावगोन गामसायाव गय थायोलै नाइस जाबायना औ एबार थालिर गायगोन थालिर नाय लोगोफोर जाजोबाखै होबावगोन र' बेखौ गोथौ बाहाय दैया याद थालिर Halus dan telera. दुगैफैनो हागोन नोंथांमोनहाबो जोंनि दैसायाव बरिया जाथ'बायलै जोंना फंबायाबो लागायसिगोन फाइनालि फार्स्ट टाइम नैबे बेगजाम होनो वा बरिया जादों होसिगोन जोंना फंबाया नै बेगजाम उल्था बेगजाम फंबाया लागायगासिनो जोंना नै उल्था आथिया ओरै सिथालाब्रा जागैलै हाला गिदिरा जाबाय र' जायगा नायनि आं र' जायगाया दै थौलेसो जानांगौ
นี่กูเถอะ जादों जादों लागाव जायाखैलै थ' जायाखै थालिर गायनाया गान्थो गुबाय थायोलै गावखौनो नागिरदोंमोन हाया लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम साबसक्राइब खालाम नायनानै दाथाफ्रा गावसिना होजोब लागाव गोदान गोदान भिडिअ लाबाय थागोन आङो आप सब लोग सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कर देना ओके लाइक कर देना शेयर कर देना और कमेंट भी करना हम लोग कैसे ना आता है लोगोफोर बेगा होबावसै बुथा बेगजाम गाजादों लोगोफोर ओरै होनोसै एबाराव जालायलायसै खुंगा होनसै जा एकदमबारे ना गिदिरा ओरै दैयाव एकदमबारे जालायनाय बारा होमबा बिदि आं बारनो नागिरदों नाय लोगोफोर बरिया बरिया या दै हाबबाय दै Apa? Apa? मैया लोंदोंमोन नालाय एसे बुकदाउन होबाय बेकदाउन होबाय गरम खालामना दुगैबाय आरोखि दा नोंथांमोनहाबो बिदि दुगैनांगौ एक्सारसाइज खालामग्रोनांगौ फार्स्ट लोगोफोर नायबावदो जों होबावसै आं सब जालायलायनायसो ओरै बरिया मोजां जाबाय थांसै दुगैखांबाय सरगुरुआ Lagaw, đi đâu đâu đây rồi, đây, Anh mà làm hết ra rồi. हो गया लोगोफोर दुगैखांबाय जोङो दा थांसै न'आव आराम दुगैखांबाय नै फंबायाबो रेडि जाबाय दुगैखांनानै गस्ला लंपेन्ट गानखांजोब्बाय नै गासिबो थांनो ओंखारबाय लोगोफोर सोर सोर आंनि भिडिअखौ नायदों मोजां मोनदोंबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम लोगोफोर गावसिना हो बाय बाय